हेलौ लोगोफोर माबोरै दं नोंथांमोना? माथो रावबो गैया जिर'। नक्सा ओइ इउटुबाव दा लाइभत नेट पेक আছে নে নাই দেশ ইউটিউবত আছোন এটা লাইক দি যা হটস্পট দিছে না তো আকৌ পাছপোৰ্টটো কানেক্টিং নহয় মোৰ কিয় নহ'ব হ'ব নহয় হ'ব পাছপোৰ্টটো ইয়াৰ স্কিন কৰি লাগে ভৰাব লাগে কাইও নাই জিৰ' শ্বেয়াৰ কৰিম एनब्लक हेल' हेल' आदा मा खबर मोजाङैनो दं फंबाय नोंहालाय मा खबर के एनब्लक কি হল মাইনাৰ লগত নাচিছিল নকমাই ফাগলাছে हेलौ फोर हेलौ रादिअ नों मबाइलखौ नानखो मोजां आदा नों मोजां आदा आंनाबो औ नंगौ नामा बड'वाइटि प्रबिन ओंखाम जाबाय नामा ब्र जाखांबायलै ब्र नोंहालाय जागोन ना जायाखै मैना दैमारि हेल' आदा औ हेल' है दादि पासपर्टआ मा न'निफ्राय सारियालागै हेडसर 1 2 3 4 5 6 हेल' माबोरै दं नोंथांमोना आंबो जाबाय मा ओंख्रि जानाय ब्र जोंना ओंख्रिया खेस्रिसोमोनलै ब्र जेबो गैया खेस्रि नोंसिना मा ओंख्रिमोन ब्र सुकुर सिं दैमारि दं ओरैनो औ माबोरै खबर सुकुर सिं मनिका मोसाहारि मा ओंख्रि जाखो ओंख्रिया जोंना केसरिसो दिनै केसरि नोंस्रालाय माथो ओंख्रि जाखो राजकुमार गुरुक गेम ओभार কি হে এইটো কি কথা কৈ আছো दैमारि लाइक होनाय मोनसे दे गासिबो माथो जिर' लाइकलै मनिका आलु दाउ जोंहा बा गोथावथारलै नोंसानिया सुकुर सिं दैमारि खबर मा खिबरा मोजां औ मोजां खबरा मोजां बड'वाइटि प्रबिन एम्फौ लाथाजों आलु ना फ्रायमोन ब्र मोजांमोनथ' बा गोथाव नै फैगासिनो इयाव दं फै जानोबा खबर हरनायबा थांनो हागौमोनथ' र' सिगांनो लाइक होलाय मोनसे माथो लाइकखौनो मोनसेबो होआब्रा रावबोलाय थै एसेबां अयनायलै लाइक हो मोनसे बयबो माबोरै दं खबरफोरा दे गावबा गाव खबरफोरा खोन्थालांदो बैसागोनि बोरैहाय हेलौ गाइस 32 जन इमान खम भिडिअ हगारलै दासो खासे लाइक हो आरो हो अनाबाबो लाइक होना गालांब्रा मोजां नुवाबाबो बाजैया बहानिलै ब्र बाजैया गोजानथारनिलै ब्र एकदम गोजाननि सुकुर सिं दैमारि ओइ सरि आदा खबरा मोजां बिदि लिरनाया
जेबो नङा जेबो नङा इट्स अके आं बुजिदों गोरोन्थियाव फैदो सानखादां जेबो नङा दे মোবাইল লৈছে এই ভিডিঅ' বনাই থাকে আমাকে বুঢ়াকেইটা কি ডেকা বনাই আছে मा होनबावनांगौ गैला इख' जोब्बाय गुड नाइट माथो खालायदों आदायालाय ओइ ओरैनो बिसनायाव गोलांना दं नोंहालाय माथो खालामदों सुकुर सिं दैमारि फंबाय তোক চাবা দি আছোঁ মই অনলি 36 জন মানুহ চাই আছে 30 জন ফ্ৰেণ্ডে নাই মোৰ শেষ পাছপোৰ্ট এতিয়া তোৰ কানেক্ट मा मिनिखो नों दा अबाव दं ब्र दिनैसो गोदान नायदों आं ब्र आयाव दिनैसो नामा नोङो होमबा फैनाया आंनि बे चेनेलाव आङो ना न'आव थायो न' खाथिनि मोनसे रेजर्ट दं बेयाव आसाम टुरिजिम जोंनियाव मानासाव बेयाव थायो आरो ना न' सेरावनो बेयाव थायो आं दा कटेजाव आसाम टुरिजिम होननाय रिजर्टआव भाइरेल हक सेलिब्रिटि हक सुकुर सिं दैमारि उन्दुना दं आदा औ मोजां हेलो लोगोफोर आंबो फार्स्ट टाइम आदा नोंनि लाइफआव हाबनाया सुकुर सिं दैमारि औ बबेनि फंबाय सुकुर सिं दैमारि मोजां सापर्ट खालामनो थाखाय गोजोननाय थाबाय मरतुना तो কি বুলি আহে কোনটো ইউটিউবত মিস্টাৰ दैमारि লাইভ আহিছে না লাইভ औ दिनैसो फार्स्ट टाइम ब्र'आ मानासनिनो नामा औ आं मानासनिनो एकदम हाग्रा सेरनि बारेंगाबारि खासिबारि होननाय गामि मानास माबेनि बड'वाइटि बन बर' औ सार हेलौ सार मिस्टार दैमारि আহিছে এটা মানে লাইক কৰি যা লাইক দি গোটে লাইক দি এটা 22 জন মাত্ৰ চাই আছে মুৰা কাইলাই পাইব সিহঁতে বোলে उत्पल मोसाहारि केने आसौ मोजाङैनो दं भाले तुम्हार केने आसे मृणाल आमसांगे लाइक दिसे नाকি আমি ভালো मोजां बिदिनो जानांगौ आं मुसलपुरनि ब्र मुसलपुर माबे गामिनिलै ब्र मुसलपुरनि बड'वाइटि प्रभिन्स सोर बिथां जाखो बे सुकुर सिं दैमारि आदा आं बिश्वनाथ सारिलिनि नंगौ नामा मृणाल आमसां हाय हेलौ मार दावराव जादों मिस्टार दैमारि ओइ
लाहे दिबिसुन बहुत साउन्ड आइसे बोले इको হৈ আছে তো কি খবৰ ভালেই আছে आतबल मोसाहारि इक' जाजोब्बायलै दालाय बोरै खोनादो माबोरै खोनादो माइकखो दा सुकुर सिं दैमारि नोंलाय बहानि हो आदा आङो मानासनि बाक्सानि आङो बाक्सा मानास মোক এটা বড়ো সং লাগে লাহে দি उत्पल मोसाहारि थिगानो औ माबोरै सोलिगासिनो 15 जन नायदों सोर नायदों मिथिखौनो मोना हाय हेल' होनहरलाबायना खोन्थाहर दे सोर बबेनि मग एटा बडो सं लागे मृणाल लमसां की लगे की बडो सं बावखुंग्रि हाजो सेरनि अनजालि नों एनहेन सार्च करिल अबन ब्लास ओइ गान्दाखौ गाबोन नैहालागै होना लाबोनाय जोंनि गेटआ लागै मिथिबाय हेलौ गाइस वेलकाम टू माय लाइफ तेर'जनल'सै मासो लाबोखो सुकुर सिं दैमारि मोजां खोनादों आरो एसे साउन्डआ गोसा बोरैबा खोनादों आदा एसे खम खालाय अके जागोन अबना गिनासो खारदो दानि गान्दाखो बिखौसो खामानि गैया बड' वाइटि बबे न'आव सोर दं ब्र जोंहा बाबा दं मा दं बाजै दं ओमफ्राय बाबु दं आदा दं आं दं बेखिनि जायो जोंना गासै खानै साथाम साब्रै साबा सयजन जाना दं जोंहा दा सयजन सासे दंबावोमोन फंबाय बे गैलिया सायरि बानायना हरनाय रंगिना नेमनि मिस्टार रंगिना नेमनि मा सायरि बानायना हरनांगौ आं लिरना हरदो आं आवरायनोसै गाबोन मोनसे एगारगोन आं नायबानो जाबाय बयबो ना खबरा मोजां ना आदै दासान्दै मोजाङैनो दंथ' दा थिगैनो एकदम बर्थमान सोलिगासिनो दुखु दा मा दुखु दे दोंनैसो लाइन्स लिरना हर आंनो सोर बबे हादरनिफ्राय नायदों आमेरिका जापान चाइना देयार सुकुर सिं आदा आं सायरि रोंगौ अके देलाय सायरि मोनसे आं बानायलै मानसि गोसोखांना देब्रा बड' वाइटि प्रब्लेम बिग फेमिलि जोंनाबो बिग फेमिलि औ एकदम सेम बड' वाइटि दे गुड नाइट बावखुंग्रि आं कर्नाटकनि आदै नोंनि लाइफआव मा लिरखो बे आं कर्नाटकानि आदै नोंनि लाइफआव मा आं बुजियासै उत्पल मोसाहारि अगन बर' नों बानाय गोसोखांना दे जागोन दे ओरै खालामना हरगोन आं नोंनो
गुड नाइट ब्र बाय एसेनोसै उनाव फैफिन लाइभआव अके ब्र दे जागोन बड'वेथि गुड नाइट नोंनिसिम गोजोननाय थाबाय दसे सम आंनि लाइफआव फैनायनि थाखाय ओंखाम जाबाय औ जाखांबायमोन दानिसो जादों दसे इसेल' बावबाय ओंखाम जानाया नोंहालाय जाबाय जीना सिर्फ तेरे लिए हेलौ लोगोफोर हेलौ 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 गैला मानसिया जोबलांजोब्बाय अफ जालांसै जोंबो सरि गोरोन्थि थांफ्लांबाय टासआनो बोरैबा जाखाबाय अके इट्स अके जेबो नङा दे मार बोरायबायलै ने आंनि हिन्जावखौ नायनो होनि र' फाग्ला जाबाय नामा गोदाव सोराव आंनि हिन्जावखौ नायनो होनो नामा हो नायनो हो बोरायबाय हाबा जादों मिस्टार दैमारि न' फंबाय दानो जाथ'नो सानाखै आरो बहुद सम दंबावो 2030 गोसोआव ला एकदम बारे हेन्डसाम जाना दं नों माबायदि हेन्डसाम गोजोननाय थाबाय दे खिन्थु आं गावखौनो बेफोरबायदि मोनाखै अके एसे हेन्डसाम जाबावनायमोनबा मार मानसि नायगौमोनलै मा जाजोबखो नोंथांमोन माथो रावबो गैला साब्रैल'सै गामिफोराव थिगानो ना दासान्दि औ एकदमबारे थिग सोलिगासिनो मोजाङैनो जोंनि न'नि उखुमा बाउखुंग्रि हाजो सेरनि अनजालिनो लाजिलायलाङोलां मानसिफोरबो गैया माबो गैया 19 मिनिट जाबाय रायजोफोर 19 सोर दं बहा आं हारसिं दं दिनै फैया मानो गाबोन थांनो हागोन फै अबन आयना बुंह मारै दं रमेश आयु गोसोखाङो सम सम मोजांलै आंहा नोंहा मारै दङ हायना मोजां दा सिकरसिं दैमारि आं थांदोंमोन जोबोद मजा दाहाय मायो मोनजागोन बोद फाजादा जानानो मोनबाय आं जोबोद मजा जानानै गोबां खिनांबाय आं दे मोजाङानो नोंथां फंबाय सुकुरसिं दैमारि
दे मोजां होनबा आंहा दुखु जिबनसो आयु नोंहाथ' माथो बुंबावनो मानसिनि जिउ दुखु सुखु अब्लाबो नोंना रां दुखुआ गोदोनिफ्रायनो दासिमबो खाराखै नै दिनैसो मिथिबाय दाबो दुखुआनो जाबाय दे मोजां खालामना ला दुखुफोरनिफ्राय सुखुआव फै अबन बर' बैसागुआव मोसागोन ना मोसाया मिस्टार दैमारि मोसानांगौथ' बैसागोखौ मोसानांगौ अबन बर' आलासि दं आलासिखौ दोनथ'ला गाबोन मरनिंआव थांनो हागोन ना नों फुङाव जोङो 5:00 उथिखायो ओरैबाबो मरनिं वाक खालामो बाउणडारिजों बेयाव थांनो हागोन नों बरिया स्करसिं दैमारि दा होमबा आदा आं उन्दुनो ओंखारबायलै आदा दा गुड नाइट अके दे सेम टु इउ फंबाय सुकुराम दैमारि सुकुरसिं गुड नाइट हायना ब्रह्म औ दुखुलै आंहा माथो खालामनो आंथ' मा बुंबावनो दा बोरै जाना बोरैहाय खबरफोरखौनो दासिमबो गोमाबायना जोंबो दा गोजान जाबाय खबरखौनो लानो रोंलायलायला गुड नाइट गासिनिसिमबो गुड नाइट बयबो उन्दुदो टाइम जाबाय समना 10ता जाबाय मानसिफोरा बाबाय उन्दुनोसै उनाव लोगो मोनफिनगोन दा लोगोफोर अके गुड नाइट बाय औ दे